खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोन आं मोननै बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। मोनसेया जोबोर खुसिनि बाथ्रा आरो मोनसेया जोबोर साननो गोनां बाथ्रा बा नोजोर होनो गोनां बाथ्रा। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन। गिबियावनो नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंगोन, आं जाय टपिक्सनि सायाव दिनै बाथ्रा बुंनो थांगोन बेथ' भाइरेल टपिक्स नङा। आथिखालाव बेफोर टपिक्सखौ जानो हागौ जोंनि मानसिफोरा एसेबां माइन्डबो खालामा। दा बर्तमानाव क'क्राझाराव सानै जा फेक एनकाउन्टार खालामनानै गावथार जादों बिथांमोननिल'सो भाइरेल जाबायदों दा बर्तमानाव, नङा होमबा? बिनि गेजेरावबो आसा खालामबाय नोंथांमोना खमसे खम 1000 सुबुङाबाबो जेन बे भिडिअखौ नायो। गिबियावनो आङो बे बाथ्राखौ बुंगोन, जाय सानै सुबुङा जिउ गोमालांबाय, रुंसारि जाबाय, बिथांमोननि न'खरनो जाबायदि जोंनि बर' माखासे सुबुंफोरा गेदेमा बिथांमोना जाबायदि दान होफैदों, जोबोर मोजां नांदों। बेबायदि जोङो दान होनाय बर'नि जारिमिनाव नुफेराखैमोन। दान होनायनि मोनसे कम्पिटिसन आरो गोबां बेखौ पलिटिक्सनि नोजोरजों नायदों, नाथाय आं बिदि नोजोरै नाया। दान होनाय बिथिंखौ आं पलिटिक्सनि नोजोराव नायखाया। मानो होनबा बेवहाय पलिटिकेलनि मानसियाल' जुदि दान होफैनायमोनबा बाथ्राया एसे जुदा जागौमोन। नाथाय बेवहायथ' गोबां साधारन सुबुङाबो दान होफैदो। आं बेखौ पलिटिकेल नोजोरै नायखाया। आं बेखौ खौसेथिनि नोजोरजोंसो नायो। जोंनि गेजेराव गोबां दावराव दावसिनि गेजेरावबो जे बै सानै सुबुंनि न'खरखौ हेफाजाब खालामनो थाखाय जाबायदि जोंनि माखासे गुबुन बिफाननि जाय सेलेब्रिटिखौनो बुं बा राजखान्थिनिखौनो बुं बा सोरबा मानिबा दैदेनगिरिखौनो बुं, माबा मोनसे नङा माबा मोनसे, सोरबा रांखावरि, सोरबा गाननाय जोमनाय, सोरबा बाथ्रानिबाबो एसे खबर लाफैदों, माबा मोनसे बोसोन होफैदों, गोसोखौ दाद खालामनानै फैदों। बेबायदि आरो सरकाराबो माबा मोनसे होदों। जों बेबायदि नुदों। जोंनि बर'फोरनि बयनिख्रुइ बांसिन साबस्क्राइबार थानाय इउटिउबार बिथांमोनाबो फैजोब्बाय। मैया बि बयसखौबो नुदों आं भिडिअ'। आरो बेबायदिनो गोबां इउटिउबार बिथांमोनाथ' थांबाय। आरो बै थैनाय सानै सुबुंखौ लानानै गोबां इउटिउबारफोरा धरनाबो होबाय, धरना होनायाव बाहागोबो लाबाय, एबसुफोराबो धरनाबाय। ओरैबायदि मोजां नांदों, गुलुं गुजुंनि गेजेरावबो माबा मोनसे खौसेथि दं जोंनि हारिनि गेजेराव, बेखौ एसे दिन्थिनाय जादों। आरो बे जोबोर मोजां नेरसोन। बे दान हैनाया गुबुन हारिनि मानसिफोरखौ माबा मोनसे वार्निं होनाय बायदि जादों जे बर'फोरा गुलुं गुजुंनि गेजेरावबो माबा मोनसे खौसेथि दं। बेखौ जोबोर मोजां नांदों। जायफोर बिथांमोना हादों, बिथांमोना खबर लाहैदों, दान होदों। सबबोथ' हाखाया, नङा होमबा? जायफोरा हादों आरो बेवहायथ' बै न'खराथ' बियाखै, नङा होमबा, आंनो दान होफै होननानै। नाथाय अननानैनो जोंनि गेजेरावनो माखासे सुबुंफोरा दान हैदों, नङा होमबा? बिनि गेजेराव माखासे राजखान्थिबो सोलिलांदों, बे जुदा बाथ्रा। जायफोर बिथांमोना दान होदों बे जोबोर बाख्नायथाव। बिनि मादाव आङो सानै सुबुंनि दान फोसावनायखौ जोबोर मोजां नांदों। बिथांमोना जाहैबाय बि बयस आरो बिथां फैला, बर'नि सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा आर्टिस्ट, कमेडि आर्टिस्ट बिथाङा। बिथांमोना जाबायदि बै उन्दै गथ'सानि थाखाय जाबायदि फरायनायनि फोसावबाय, बेथ' जोबोरै बाख्नायथाव। रांनिख्रुइ बे सबसे बेस्ट। बेवहायथ' राङाबो लोब्बा थाहैबाय। क्लास 10 सिम फरायनायनि बाथ्रा होनदों। बि बयसआबो खमसे खम 5 बोसोर फरायनायाव हेल्प खालामनायनि बाथ्रा होनदों, नङा होमबा? थाखा फैसाजों बा फिउचाराव जानो हागौ गुबुन बिथिङैबो बिथांमोना हेल्प खालामगोन। बिथांमोननि एमाउन्टफोरखौ आं बुंनानै होलिया, नोंथांमोना नुखाबाय। बेयो सबसे बेस्ट होनना बुंगोन आं। बेस्ट बुंदों बिथांमोननिखौ। बिथांमोना फरायनायाव, मानसि बानायनायाव माबायदि लाइफखौ दानांगो, बे बिथिङाव बिथांमोना स्टेप लादों। बे जोबोरैनो बाख्नायथाव। मानो होनोबा रांनिख्रुइ सोलोंथाइया देरसिन, नङा होमबा? नाथाय रां गैयाबाबो सोलोंथाइखौ लानो हाया, बेबो मोनसे। दानफोरनि मादाव गियान होनाया बा गियान आरजिनायाव मदद खालामनाया सबसे ग्रेट होननानै शास्त्र लिरनाय दं। बै शास्त्रनि हिसाबैसो आं बुंदों बेस्ट होनना। ओरै नङा जे बाखि बिथांमोननि हेल्प खालामनाया ग्रेट नङा, बेफोरबो गेदेमा, गासैबो गेदेमा। थेवब्लाबो बे जोबोद बाख्नायथाव। आंथ' भिडिअ बानाया सानदोंमोन, नाथाय बिथां सानैनि बे दानखौ नुनानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। बेस्ट होनना बुंगोन आंखौ। आरो सरकाराबो मोनसे हेल्प खालामदों, साकरि होदों, नङा होमबा? बा साकरि फोसावदों। एपइन्टमेन्ट लेटारखौथ' सासेया लाबायानो, नङा होमबा, न'खरसेया। बेबायदियाव जोङो बेखौबो धन्यबाद होनांगोन, नङा होमबा? बेथ' जाहैबाय गथ'नि बा जाय थैनाय न'खरनि सोरबा सुबुंनि
नाथाय बै गथ'सानि थाखाय फैला बिथां आरो बि बयस फेमिलि बिथांमोना जाबायदि माने स्टेप लानो माने खोथा होदों जोबोरैनो बाख्नायथाव। थामहिनबा आं बेखौनो फिन बुंगोन जे जोंनि गेजेराव जाबायदि गुलाय गुजाय माखासे दान्थे बिदान्थे जादों, माखासे पलिटिकेल जि नांलाय खमलाय जादों, बिनि गेजेरावबो जोंनि गेजेरावदि माबा मोनसे खौसेथि दं। मानो खौसेथि दं होनना बुंदोंनाय? न'खरनै मानसिनि न'खराव जाबायदि खयला मयलायावबो जाबायदि थांदोंमोन, दा बेबायदिनो न'खरनै मानसिनि न'खराव सुखु दुखुआव गोबां सेलेब्रिटि बिथांमोना, गोबां दैदेनगिरि बिथांमोना, गोबां आफादनि दैदेनगिरि बिथांमोना, राजखान्थिनियानो जा राजखान्थि नङियानो जा गासैबो बेवहाय प्राय नुजाफैदों होनबाबो गोरोन्थि गैया बर'नि आफादफोरा। स' मोनसे आफादनि ओंथिया मा? बेयो हारिखौ दैदेनग्रा मोनसे आफाद। स' मोनसे आफादा नुजाफैनायनि ओंथिया जाबाय मा? माबा मोनसे खौसेथि दं। स' बेवहाय जोङो ओरैबायदि मोनसे आफाद बुंनाया जाय नुजाहैयाखै। जायखियानो जाया मानो गोबां जोंनि सुबुंफोरा बेवहाय नुजाहैनानै बर'फ्रा खौसेथि दं बेखौ एसे फोरमायनो नाजानाय बायदि जादों। मोनसे बाथ्राया बेनो, सबबो बिथांमोना बुंबाय दं मा खौसेथि जानांसिगौ, बर'फ्रा खौसेथि जानांगौ, खौसेथि जानांगौ, नङा होमबा? नाथाय खौसेथिनि आसोल आइडेन्टिफिकेसना मा? खौसेथि माखौ होनना बुङो? जुदि खौसेथि जानो गोनांबा एक्सन एन्ड रिएक्सननिफ्राय गोजानाव थानांगोन जोंनि लिडारफोरनि गेजेराव, अब्लासो खौसेथि थानायखौ बुजायगोन। आरो राजखान्थि लिडारफोरनि बाथ्रा मा बुंनो? बिथांमोनाथ' राजखान्थि लाबालाबनि थाखाय एसे एला बुंखायो, नङा होमबा? आरो बे बुंनायखौ जोंनि पाब्लिकआ हमनो हानांगोन, माने बाराव बिरफाबा जानाय नङा। आरो नैथि बाथ्राया जाहैबाय, जानो हागौ बेनि फारसे गोबां सुबुंफोरा ध्यानानो थाङाखै। बे जाहैबाय मा? नोंथांमोना थारैनो मिथिखाबाय निउसाव नायदोंबा जे माखासे फरायसालिखौ ज' खालामनायनि मोनसे टारगेट, खाथि खालानि स्कुलफोरखौ जेराव फोरोंगिरि गैया, स्टुडेन्ट गैया, बा बायदिसिना क्राइटेरिया थानो हागौ। आं क्राइटेरियाखौ कमप्लिट मिथिथ'वाखै, नङा होमबा? आरो लिस्टेडबो जाबायनो, माबा माबि स्कुलफोरा नामबो फैबायनो। नाथाय बेथ' जोबोर दुखुनांथाव। जाबायदि खयला मयलायाव हेल्प खालामदोंमोन, जाबायदि दिनै सानै सुबुं थैनायाव जों जाबायदि होस्रिख्रावदोंमोन, धरना खालामदोंमोन, बेबायदिनो दिनैनि तारिखाव जों हायोबा जोंनि बर' सुबुंफोरा थारैनो मा मावनो थांदों सरकारा, आं बेखौ नोंथांमोन दिनै बुंनो हानाय जाथ'वाखै। स्कुलफोरखौ, बर' मिडियामनि स्कुलफोरखौ बेबायदि जुदि ज' खालामबा स्कुला थैनायनिथ' लामायाव गोबाङानो। स' बेखौ लानानै जोंनि सुबुंफोरा जांख्रिखांनांगौ दं होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो आं मिथिया, नाथाय जाबायदि जों सानै सुबुंनि थाखाय लामा लामा होस्रिख्रावदों, थिग सेम खामानिखौ जों खिन्थु मावनांगौ दं होनना सानो। आरो बे खामानियाव साफ्रोम बर' सुबुङा सिरियास लागोन ना लाया आंथ' बुंनो हाया, नाथाय बेयो जोबोर सिरियास बिसय। खारन फिउचाराव जोंनो फरायसालिनि गोनांथि दं। स' बर' मिडियामा बेबायदि जुदि स्कुलफोरखौ दाजाबनानै मोनफा मोनफा खालामबा मा जागोन? थैनायनि लामायाव होनजासिगोन। माखासे साख्रिनि लामायाबो गोमागोन। स्कुल लेभेलाव फोरोंगिरि जानायनि थाखाय जानो हागौ साख्रिनि लामायाबो गोमागोन। आरो फिउचाराव पपुलेसन बारायबा फिन स्कुलथ' नांफिनगोन। अब्ला बै समाव सरकारा मा मावगोन बिनि प्लेनिंखौथ' जों मिथिलिया। नाथाय दानि थासारियाव जोङो बर' सुबुंफोरा बेबायदि जुदि स्कुलखौ खोमानानै लानो गोनां जायोबा बेथ' दुखुनांथाव जागोन होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो आं मिथिया। स' जोंनि साफ्रोम बर' सुबुङा बेखौ सालिजारि नायनांगौ, सरकारा मा मावनो थांबायदों, थारैनो मा खालामनो थांमारबायदों। बिटिआर ओनसोलाव थानाय बर' मिडियाम स्कुलफोरखौ जुदि बेबायदि एमालगेमेसन जुदि खालामबा मा जागोन, बेखौ साननो गोनां जानानै फैदों। बेवहाय एमालगेमेसन माने मोनसे कम्पाउन्डआव थानाया नङा, बेबाराव एरिया, बेसेबा डिस्टेन्स एरिया, बे एरियानि स्कुलफोरखौसो ज' खालामनाय। डेट मिन्स आल्टिमेटलि मोनसे एरियायाव हमना ला एसे गोजान गोजानाव मोनथाम स्कुल दंमोनबा मोनथाम स्कुला मोनसेल' जायोमोन, मोननै स्कुलाथ' थैबायना। स' बे बिथिङाव जों जुदि साफ्रोम सुबुङा दिनै गोख्रों जानो जुदि हायाबा बिटिआर ओनसोलनि, बड'लेण्ड ओनसोलनि, अब्लाथ' मा बुंबावगोन, नङा होमबा? जों जाबायदि सानै सुबुंनि थाखाय दिनै बिग्रायहांदों, जोबोरैनो धन्यबाद, बाख्नायथाव। आरो बेबायदि गोख्रों होननानै गुबुन हारिया जोंखौ गिदोंबो एसे, खमफिदोंबो एसे। माथो बर'फोराबो जोबोर स्ट्रं जाबाय। बर'फोरनि गेजेराव माखासे दानबिर कर्णबो ओंखारबाय। माथो खैफोदनि समाव, दुखुनि समाव खबर लाग्राबो ओंखारबाय। आगोलनि समावथ' बेबायदि गैयामोन, खबरबो लायामोन, गिनानै हाबसो हाबसो थायोमोन जोंनिया, नङा होमबा? नाथाय बेखौ होननानै एसेबां गिदों। आरो दिनै बेबायदि सोलोंथाइनि बिथिङावबो जों जुदि गोख्रों जानानै जुदि सरकारखौ नारसिनाबा मा मावनो थांबायदों, जोंनि मिडियामा मा जानो थांबायदों, बेखौ जुदि सालिजारिनि जुदि नायाबा खिन्थु खैफोदा जों बर'फोरानो जागोन। फिउचारखौ सानोबा जोबोरैनो मावनो गोनां डिउटि होननानै आं सानो बेखौ।
स' आसा खालामबाय जोंनि गासै बर' रायजो राजाफोरा आंनि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिगोन आरो बुजिनानै दैदेनगिरिफोरजों परामर्श लालायनानै मिथिनो नाजा मा जानो थांबायदों आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना थारैनो इनफरमेसनखौ मोनखाबाय आरो बे बिथिङाव बिथांमोना माबा मोनसे खामानि मावनो जानांगौ स्टेपबो लाखाबाय थेवब्लाबो जोंनि रायजो राजानि सापर्ट नांगोन ना बेवहाय स' जोंनि रायजो राजाया जुदि सापर्ट होआबा दैदेनगिरि बिथांमोनखौ माबा मोनसे हारिनि मोजां खामानि मावनो थांनायाव जुदि रायखोमालायबाय थायोबा पलिटिक्स गेलेलायबाय थायोबा अब्लानियाथ' दुखुआ जों रायजोआनो जानांगोन फिउचाराव स' थारैनो नोंथांमोना बुजिबाय खुलुमबाय।